जों दिनै धेमाजि जिल्ला अल बड' टेट एस'सियेसन बे आफादा हरखाबै जे मोनसे खौरां मेलनि थाखाय नोंथांमोनखौ जों दिनै हांख्रायदों। गिबि गिबि नोंथांमोनखौ जों खुलुमदों दिनै धेमाजि जिल्ला अल बड' टेट एस'सियेसननि जानानै। थ' जोंहा हरखाब प्रेस मिट, प्रेस बिबुंथि लानायनि गुबै जाहोना बेनो, थांनाय 29 आगষ্ট 2023 खालाराव जोंना आसाम सरकार आरो बिटिसि सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद, बे मोनब्रै आफादा ज' जानानै बर' बिजोंनि जेंनानि सायाव जे गुवाहाटियाव मोनसे सावरायनाय जादोंमोन आरो बे सावरायनायखौ जोङो मिडियानि गेजेरजों जों नुदों। आरो बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आफादगिरि जा मानाव गेदेद दिपेन बर' सारा जा मिडियानि सिगाङाव फंनैसो बुंनाय बाथ्रा आरो बिटिआरनि आथिखालनि सिइएम प्रमद बर' बिथाङा जा बुंनाय बाथ्रा, बे बाथ्रानि सायाव जों दिनै धेमाजि जिल्ला अल बड' टेट एस'सियेसननि जानानै फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। बिथांमोना मोनसे बाथ्राखौ बुंदों बर' बिजोंनि सायाव। बिथांमोना सावरायनायाव जोंहा जोबोरैनो जों गोजोननाय मोन्दोंमोन, नाथाय जोबनायाव मोनसे बाथ्राया जोंनि गोसोआव एसे दुखु मोनखांदों। बे जाहैबाय बिटिआरनि बायजोआव बर' बिजोंनिफ्राय टेट उथ्रिनाय फ्राय गैया बायदिखौनो बिथांमोना बुंनाय जादों। खोब खम बिबांनि दङ बा गैया बायदि बिथांमोना बुंदों। नाथाय बे समाव जोङो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ जोङो दिनै बुंनो गोसो जादों बा बुंनो लुबैयो जे जोङो बिटिआरनि बायजोआव थानाय मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय जोङो टेट बेसेबां उथ्रिदों बर' बिजोंनिफ्राय, बिनि गासैबो डाटाखौ जोङो जिल्लानि आफाद, जिल्ला आफादनि थ्रुयै मोनफ्रोमबो जिल्लाया जोङो सेन्ट्रेलाव बेखौ दैथायहरनाय जादोंमोन। थ' बे डेटाफोरा गासै बिथांमोननि आखायाव दंखायो। थ' जों दिनै नायबाय जे 2021 मायथाइयाव जोंना आसामाव 9000 जोंनो आसाम सरकारा पस्ट होदोंमोन, बे रिक्रुटमेन्ट होदोंमोन। बे 9000 पस्ट रिक्रुटमेन्टआव जोङो बर' बिजोङाव माथ्र जोङो 90ल' जों रिक्रुटमेन्टखौ जों बर' बिजोंनिफ्राय जों मोन्दों। बेवहायबो मा जाहैबाय, जोंना धेमाजि जिल्ला आरो गवालपारा जिल्ला, बे मोननैल' जिल्लायाव ओंखारबाय थायो बे 90आबो। दा बेहाय जों नायबाय, दा जोंहा बिटिआरनि बाहेरनिफ्रायथ' जों फ्राय मोनासै, बेखौ बिटिआरनिफ्रायनो फैनानै जोंनो सुफुंफैबाय। बिथांमोना आसामनि बायजोआव बिएडआव गोबां गोबां मार्क लाना फैबाय। बिथांमोना मेरिट लिस्ट बायदियै बिथांमोना जोंनि जायगायाव बिदिनो सुफुंफैबाय। आरो दा बेहाय जोंना बिटिआरनि बायजोआव गोबां टेट पास जानायफोरा ओरैनो थाबाय, दासिम थाबाय। जों आसा खालामदोंमोन उनावहाय जोंखौ लागोन नामा, बेफोरबायदि जों मोनसे आसा खालामदोंमोन। बेनिफ्राय 2022 मायथाइयाव आरोबाव फिन आसाम गभर्नमेन्टआ 5000 मोनसे पस्ट दिहुनलायबाय, पस्ट क्रियेसन खालामलायबाय। बेवहायबो जों नायबाय, बर' मिडियामाव माथ्र सा 40, माथ्र सा 40आल' जोंनि बर' मिडियामनि थाखाय। बेबो धेमाजि आरो गवालपारा जिल्लायावल'। दा बेहायबो जों नायबाय, जों आसा खालामदोंमोन जे जोंनिफ्रायबो मोनगोन नामा बेफोरबायदि। बेवहाय फ्राय बेहायबो बिटिआरनिफ्रायनो फैनानै बे 40था भेकेन्टमोन, बेखौबो फिलाप खालामफिननाय जाबाय। आरो दा जोंनिफ्राय माथ्र साबा, गासै जोङो 2021 मायथाइयाव धेमाजि जिल्लानिफ्राय जोङो 95 जन टेटआव उथ्रिनो हादोंमोन। बिनिनो साबाया जोंहा मोननाय जाबाय। दा बे 90 जना जों दासिमबो दङ। दा अकल धेमाजि जिल्लाल' नङा, जोंहा बिटिआरनि बायजोआव धेमाजि जिल्लानि अनगायैबो जोंहा गवालपारा जिल्ला, गलाघाट जिल्ला, लखिमपुर जिल्ला, बिश्वनाथ जिल्ला, सनितपुर जिल्ला, बरपेटा जिल्ला, नलबारि जिल्ला, धुबुरि आरो बङाइगाव, बिथांमोननि जिल्लानिफ्रायबो गोबां जोङो डेटा होनायखौ जों नुदोंमोन पास जानायनि। दा बेहाय बै समाव जोङो बिथांमोन गासै जों डेटा कालेकसन बायदियै जोङो 1000नि खाथियाव जोङो गासै जों मोन्दोंमोन। दा बे होमबा बै 1000 जन मानसिया बहाय एंगेज जाखो? जुदि बिटिआरआव जुदि टेट पास जानानै, जुदि बिटिआरनि बायजोआव जुदि टेट पास जानाय गैलाब्ला, बे 1000 मानसिया बहा थांखो? जोङोथ' बिदि जेबो पस्ट होनाय जायाखै। थ' बेनिखायनो जों मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारनाव जोङो आर'ज खालामनो लुगैयो जे बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङामोन, खारन बिथांनि आखायाव अलरेडि डेटाया दंखायो, मिथिखायो जे बिटिआरनि बायजोआव टेट उथ्रिनाय गोबां बर' फरायसाफोर दङ। सोरनाबाथ' माने बैसोफ्रानो फ्राय जोबलांसिगोन नेयै नेयैनो। थ' बेफोरबायदि अबस्थायाव दङ। आरो मोनसे बाथ्रा बुंदों जे बिटिआरनि बायजोआव गोबां बिदि पस्टआ खोब माबाया उथ्रिनायनि अनजिमाया, टेटनि उथ्रिनायनि अनजिमाया खमथार, बेनिखायनो बेहाय आलादा मोनसे टेट फाथिनाय जागोन, बेफोरबायदि मोनसे बाथ्राया ओंखारदों। नाथाय बेवहाय जोंनि बे बाथ्राखौसो बुंनो लुबैगोन जे टेट गोदान खुंनायनि सिगां सिगां जोंनो रिक्रुटमेन्टखौ होग्रोनांगौ, खारन जोङो 2021 मायथाइनिफ्रायनो जों जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों दिनैसिम जों नेबाय दङ। बेनिखायनो जोंनो आसाम सरकारनाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय जोंहा। बर' थुनलाइ आफाद बिथांमोना आसाम सरकारजों सावरायनानै जोंनो पस्ट के इसुनि सायाव सावरायनांगौ। आरो भेकेन्ट पस्ट, दाथ' बर'नि जा गुदि फरायसालि, गेजेर फरायसालिनि अबस्थाखौ जोङो सुलु लाजोब्बाय। थ' जेरै जोंना सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ, बेवहायथ' जिर' टिचार, जिर' टिचारनि स्कुलानो माने गोबां दंसै। आरो सिंगोल टिचार, गासिबो माने गासिबो फरायसालिफ्रा फ्राय सिंगोल टिचार आरो जिर' टिचार अबस्थायाव दङ। दा बिदि अबस्थायाव जोङो दिनै फोरोंगिरिनि जेंना सुस्रांनायनि अनगायै बेखौ नागारनानै थ' टेट फाथिनायनि बाथ्राखौल' जुदि बुङोब्ला, बे हयथ' जानाय नङा। दिनैनि समाव टेट फाथिनो थाखाय मोनसे प्रसेस खालामनांगोन, बे एसेबाबो सम लागोन। थ' बेनिखायनो दिनैनि समाव जों लुबैनाया बे जे जोंनो थाबैनो रिक्रुटमेन्टखौ सरकारजों सावरायनानै रिक्रुटमेन्टखौ बहनना होनांगौ। बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसाफोरखौ जों खावलायगोन, बर' थुनलाइ आफादफोरखौ, बर' थुनलाइ आफादखौबो जों बेखौनो खावलायगोन। बेनिफ्राय जोंहा आथिखालनि बिटिआरनि चिफ मानावगेदेद प्रमद बर' सार, बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों दे, आसाम बोसोराव आसाम सरकारा 2 बोसोर आसामाव टेट फाथिला, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। आरो फाथिनायबो जायाखै। मोनसे बाथ्रा बुंदों जे सि टेटनिखौबो एलाउ होनाय जागोन। बेहाय मोनसे बाथ्रा बुंदों जे सि टेटआव बर'नि एमआइएल गैयिनि थाखाय बर'नि थाखाय एक्सट्रा टेट फाथिनाय जागोन बा खुंनांगौ, बेफोरबायदि मोनसे बाथ्राया ओंखारदों। दा बेहाय नाङा, समस्याया नैबेहायसो दं जे जोङो सि टेटआव बर' एमआइएल सोस'नो हाया नामा? सि टेटआव बर' एमआइएल सोस'नायनि सुबिदा गैया नामा? हयथ' बेफोर बाथ्राखौसो दिनैनि समाव सावरायनांगौ। थ' जोङो बांद्राय स्पेसियेल बा एक्सट्रा बेफोरबायदि जिनिसखौ जुदि जों नागिरबाय थायोब्ला, जों सानो दिनैनि समाव जोंनि बर' बिजोंखौ जोबोद मोनसे गाहाय मान दान्दायाव लांनाय जागोन। बर' बिजोंखौ इमान गाहाय मान दान्दायाव जों लांनांला, जों बेखौ दिनैनि समाव सानो। थ' जोंनोबो दिनै स्टेन्डार्ड मोनसे अबस्थायाव जों दिनै बर' बिजोंखौ जों दिनै लांनायनि जे सिन्था सरसाखौ खालामदों, बेहाय जों स्पेसियेल आलादा बेफोरबायदिखौ जों सानबाय सानांला। मानोना जोंहा जा जेनेरेल टेट, आसामाव जा जेनेरेल टेट, बे जेनेरेल टेट खुंनायावनो जोङो आसामिसनि अनगायैबो गुबुन गुबुन बिजोङाव जा माल्टिलेंगुवेलाव जोङो कुइसन पेटार्न जों मोननाय जायो। जोङो एसामिस रावाव जों मोनो, इंराजियाव मोनो, जों हिन्दीयाव मोनो, जोङो बेंगलियाव मोनो, नेपालियाव मोनो, गुबुन गुबुन रावाव जों बिदि मोननाय जायो। बेहाय अपसनेलावबो जों गुबुन गुबुन रावाव मोननाय जायो, गावबा गावनि बिमा रावबो जों बेखौ मोननाय जायो। थ' बेवहाय जों सानो जोंहा बे जेनेरेल जा आसाम टेट होनायाव जोंहा जेबो बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय जेबो उसुबिदा गैया। बेहाय जोंनो माबा मोनसे बर'नि थाखाय स्पेसियेलनि जा गोनांथि दङ होननानै जों साना। थ' बेनिखायनो दिनैनि समाव जों खावलायगोन जोंहा आरो लोगोसे जोङो बिटिआरनि मानाव गेदेद प्रमद बर' बिथांखौ जों खावलायगोन। थ' दिनै बिटिआरआव खेबसेबो जों रिक्रुटमेन्ट होनायखौ जों दिनै नुवाखै। आसामाव दिनै 2021 मायथाइनिफ्राय खेबनै होलांबाय। बिनि सिगाङाव बेसेबां होदोंमोन जों बेखौ मिन्थिया। 2021 मायथाइनिफ्राय आसामाव खेबनै रिक्रुटमेन्ट होलांबाय, नाथाय बिटिआरआव दासिमबो खेबसेबो होनो हायाखै। जाउनाव जों दिनै बिटिआरनि जोंनियाव जायफोर मावनानै दंफैयो, बिथांमोनजों जों सावरायो, अब्ला बिथांमोना मोनसेल' बाथ्राखौ बुङो जे जोंनि बिटिआरआव रिक्रुटमेन्ट मोनैनि थाखाय जों फैनो गोनां जाबाय बिटिआरनि बायजोआव। थ' जोंबो गोसो गैयामोन नोंथांमोननि जायगायाव खामानि मावफैनो, बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो। थ' जों बुंनो लुबैदों, स' बेयो मोनसे बिराद गिदिर जोंनि समस्या, जेंना। दा बेनिखायनो बिटिआरनि जेंनाया जोंनिसिमबो सफैयो बा जोंनियावबो नांफैयो। जों खावलायहरनो लुबैयो जे बिटिआरआवबो थाबैनो बिटिआरनि आथिखालनि सरकारा बेवहाय रिक्रुटमेन्ट होनांगौ, खारन बेवहायबोथ' गोबां भेकेन्ट पस्ट दङ, बेफोरखौ फिलाप खालामनांगौ। थ' बिटिआरआव होआब्ला जोंहा जोबोद उसुबिदा गोग्लैयो। खारन जुदि बेफोरबायदि मेन्टेलिटिजों जुदि जों खामानि मावबाय थायोब्ला, बिटिआरनि बायजोआव हयथ' बर' बिजोंनि फरायसालिया लाथिख' जालांनायनि लामायाव फैगोन। खारन दिनै बर' बिजोङाव फरायनानै जों जोंनि जायगायाव जों जुदि बर' बिजोंनि माबाखौ जुदि मोनाब्ला, जोंहाबो जोंनि गोसोआव एसे दुखु मोननाय साननाय, बे साननाया जोंनि गेजेराव फैयो। नाथाय मोनसे बाथ्राखौ जों दिनै मोजां मोनदों, दा आसाम सरकारा टेटनि जा सायख'नाय, बे टेटनि सायख'नायनि जा प्रसिडिउर, बे प्रसिडिउरखौ सोलायदों। बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां। आवगोलाव गासैखौबो एकाडेमिकनि मार्क आरो टेटनि मार्कखौ ज' खालामनाय दाजाबनाय जायोमोन। नाथाय आथिखालाव एसे सोलाय सोल खालामनानै बेनि जा प्रसिडिउरखौ, सेलेकसन जा प्रसिडिउर, बे सेलेकसन प्रसिडिउरखौ सोलाय सोल खालामदों। बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां, बेखौ जों बरायो। जोङो धेमाजि जिल्ला अल बड' टेट एस'सियेसननिफ्राय जों बेखौ जों बरायदों जे आसाम सरकार, आसामनि जा मानाव गेदेद चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंना मानाव गेदेद सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि, एडुकेसन मिनिस्टार डक्टर रनज पेगु बिथांमोना जा मोनसे सेलेकसन प्रसिडिउर, एडुकेसनाव जे मोनसे सेलेकसन प्रसिडिउर लाबोदों, बेयो थारैनो जोंनि थाखाय मोनसे मोजां, बेखौ जों बरायदों। बेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ जों गले गले जोङो धेमाजि जिल्ला टेट एस'सियेसननि जानानै गले गले जों खावलायगोन जे बिथांमोना। टेट आलादायै टेट खुंनायनि, बर' बिजोङाव आलादायै टेट खुंनायनि अनगायै जोंनो थाबैनो सरकारजों सावरायनानै जेसेबां भेकेन्ट पस्ट दङ, बे भेकेन्ट पस्टनि थाखाय जोंनो बे भेकेन्ट पस्टखौ दिहुननांगौ आरो थिसननायनि जा लाहार फाहार हाबाफोर, बे हाबाफोरखौ जोङो मावनांगौ होननानै जोंनिफ्राय जों खावलायहरो। आरो जोंनि बिटिआरनि बायजोआव थानाय जेसेबां जिल्ला दङ, जेरैहाय जोंना गलाघाट, लखिमपुर, बिश्वनाथ, सनितपुर, बरपेटा, नलबारि, धुब्रि, बङाइगाव, बिथांमोननावबो गोबां दङ टेट उथ्रिनानै थानाय। बिथांमोनखौबो जों दिनै ज' जानो थाखाय खावलायदों। आरो गावबा गाव जिल्लानि जोङो जेसेबां जोङो डाटाखौ होदोंमोन बा जोंनियाव जेसेबां दंमोन, बेखौ जों डाटाखौ बुथुमलायनानै, जोंनि उथ्रिनायनि डाटाखौ बुथुमलायनानै जोङो थाबैनो जों आसामनि चिफ मिनिस्टार आरो इडुकेसन मिनिस्टार बिथांमोनखौ लोगो हमनानै जों बे बाथ्राखौ सावरायहैनायनि जों बे थांखिखौ लादों आरो बेखौ जों सावरायगोन। बेनिखायनो गासैबो जिल्लाखौ जों सहयोग खालामनायनि थाखाय जोङो दिनै नैबे प्रेस बिबुंथिनि गेजेरजों जोङो धेमाजि जिल्ला अल बड' टेट एस'सियेसन जानानै जों गुरै खावलायहरो। बेखौथ' जों ओरैबायदि बुंनो सानो, दिनै आसाम सरकाराथ' मा बुंनो, बिथांमोनाथ' जोंखौ एसे नाथ्रोदनाय नोजोरै नायबोबाय थानायखौ जों आवगोलनिफ्राय जों मोनबोदों। दा जोंनि जारिमिनाबो जोंखौ बुङो जे जोंहा सोमावसाराब्ला जों मोनबो जिरादखौनो दिनैसिम जों मोनबोफेराखै। दा बिथिङाव जों गोबां जों आवगोलनि बेलायावबो सोंदोंमोन जे जोंनिया 9000नि बिथोराव माबोरै जों 90ल' मोनो, 100नि गाहायाव जोंना बोरै थाबाय थायो ना, जोंना स्कुलानो खम दं नामा? थ' बेफोर बाथ्राखौबो जों सानदों, जोंनि गेजेरबो सावरायदों आरो जोङो जोंनि माहारियारि आफादफोरखौ लानानैबो जों फ्राय सावरायनाय जादों। जों गोबांथार बिदिनो मेम'रेन्डामबो होखाबाय, थेवब्लाबो माने जोंना खम जानानै फैयो। बेनिफ्राय जोङो गुबुन गुबुन जिल्लानि दैदेनगिरिफोरखौबो जोङो लोगो हमनानै बे बाथ्राखौ सावरायनाय जायो जे जोंनि पस्टफोरा बहा गोमाजोबखो। अब्ला मोनसे बाथ्राखौ बुंदों, जायफोरानोखि दा हाबनानै दंफैयो, बे जोंना डिअ अफिसाव लिंहरनानै एपइन्टमेन्ट माबा होयो, जयनिं, डिअ अफिसाव लिंहरनानै बेखौ जयनिं होयो। बिदिनो सिरि सिरि माखासे जयनिं होनानै गुबुन जाथिनिफ्राय, बे गुबुन बिजोंनिफ्राय फैनाय बिथांमोना सिरि सिरि जयनिं होनानै लांखोमायो। बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ जों खोनादों आरो बेसे सैथो जों बेखौबो मिथिया। बे जों सानदों आरो बेनि थाखायनो पस्टफोरा गोमादों नामा? जुदि बेफोरबायदिनो जुदि गोमादोंब्ला बेखौ जोंनि माहारियारि आफादफोरा नोजोर लानांगौ। जोंनि पस्टफोरा गोमानो मोननाङा। थ' फरायसालियानो जुदि गैया जालाङोबा, जुदि जोङो दिनै फोरोंगिरि गैयिनि थाखायसो दिनै जोंनि फरायसालिनि अनजिमाया खम जादों। दा जुदि फरायसालियाव नांगौ रोखोमनि जुदि फोरोंगिरि गैयाब्ला, दिनैनि माने हसेथन गारजेना दिनै फरायसाफोरखौ माबोरै बिखाजों, माबोरै गोसो जानानै दिनै फरायसालियाव दैथायहरनो? थ' बेनिखायनो गिबि गिबि जोंनो फोरोंगिरिखौ नांग्रोगौ। फोरोंगिरि थिसननायखौ सुफुंखांनायनि उनावसो जोङो फरायसाफोर दंनाय गैयि, एनरलमेन्टआ बेसे दङ, बेसे गैया, बेनि हिसाब खिथाबखौ जों बानायनो हायो। दा समाव जोंहा फोरोंगिरिनि आंखालानो जोंहा जोबाखै आरो दा बेनिखायनो जोंना बेनो जों दिनै खावलायगोन। दा जोंहा गारजेन हिसाबै बर' थुनलाइ आफाद बा जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद दङ आरो बेनि अनगायैबो गोबां जोंहा माहारियारि आफाद आथिखालाव दंसै। थ' जों जोंनि बिजोंखौ जुदि जों फोथांना लाखिनांगौ जायोब्ला आरो बिजोङा थांनानै थायोब्लासो, जोंनि बर' बिजोङा जुदि थांनानै थायोब्लासो जोंनि हारिनि जा सेन्टिमेन्ट, बे सेन्टिमेन्टआ जोंनि गेजेराव ग्र' जाबाय थागोन। थ' बेखौ जुदि जों लाखिबाय थानांगौ जायोब्ला, थ' बिजोंखौ जों फोथांना लाखिनांगोन आरो बिजोङा जोंनो होनो हानांगोन। थ' जोंनि बर' बिजोङाव फरायनानै जोंनि फरायसाफ्रा गोरों जानांगोन आरो बेयाव जों बिनि थिसनथाइखौबो जों मोननांगोन आरो बिनिफ्राय जोंनि बर' बिजोङाव फरायनानै जोंनि फरायसाफोरा उदायनाय फरायसा जानो हानांगोन। थ' बर' बिजोङाव फरायनानै जानला मोनला ओरैनो जेबो उदायै, जुदि गावखौनो गायसंनो हायै बिदि जुदि जायोब्ला, बे बर' बिजोंखौ जों मान होनाय नङा। थ' जेब्ला जों बर' बिजोंखौ जुदि उदायनाय जुदि जोङो सुबुं सम्पद जुदि दानांगौ जायोब्ला, निस्सय दिनैनो जोङो गोरों फोरोंगिरिखौ जोंनो नांगौ, थिसननांगौ। दा बेनिखायनो दिनै आसाम सरकारा बा भारतनि जा गोदान सोलोंथाइ खान्थि, बे गोदान सोलोंथाइ खान्थि बेफोर माखासे माबाखौ लादों, थांखि बिथांखिफोरखौ लादों, बेयो जोबोद मोजां, जोबोद बाख्नायथाव। थ' बेनिखायनो फोरोंगिरि थिसननाय जिहेथु जोंना गुबै जेंना जादों, बियो फोरोंगिरि गैयै, जिर' टिचार आरो सिंगोल टिचार, बियो जोंनि एकदम बयनिख्रुइबो देरसिन मोनसे जेंना जादों, सोलोंथाइनि जेंना। बे जेंनाखौ प्रायरिटि होग्रोनानै सिगांग्रो गुबुनखौ एसे दोनथ'नानैबाबो नैबेखौ जोंनि माहारियारि आफादफोरा सिन्था सरसा खालामनानै, सरकार आथिखालावथ' जा मिथिनायाव सरकारजोंनो फ्राय थाफानानै खामानि मावो। थ' बेवहाय जोंना बांसिनसो, आवगोलनिख्रुइ बांसिनसो मोननांगौ। आरो दा आवगोलजों दाजों रुजुना नायोबा, आवगोल सरकारजों लोगो जायै समावसो जों बांसिन मोननायखौ नुदोंमोन आरो दा जों सरकारजों लोगो जानानैसो जुदि जों खम खम जुदि मोनोब्ला, बेवहाय रायजोफोरनि गेजेराव मोनसे सन्देह थायो। आरो बेनिखायनो माहारियारि आफादफोरखौ जों खावलायनो लुबैयो जे जोङो बे फोरोंगिरिनि जा जेंना, बे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौ, सरकारजों रायलायनानै सुस्रांनांगौ। बेखौ जों जेब्लायबो लुबैयो, मिजिंथियो। आरो बिटिसिनि बायजोआव जे टेट उथ्रिनाय फरायसाफोर गैया, केन्डिडेट गैया, नैबे साननाय, बे मेन्टेलिटिखौ फोजोबनांगौ। खारन बे डेटाफोरा बिथांमोननियाव दंखायो, एबसु अफिसाव बे दंखायो। बे डेटाखौ नायबानो बेखौ मोनगोन आरो जोंनिफ्राय जों बेखौ खावलायो। बे समाव सरकाराथ' माबा मोनसे गावसोरनि बेनिफिटखौ नागिरनोबो हागौ बेवहाय। थ' बेहाय ओरैबायदि मोनसे खहा जागोन। 2021 जोंहा गोबां माखासे पास जानानै थानाय पुराना माखासे मानसिफोर दङ, जायनोखि माने बैसोफ्रा दिनै जोबलांनो हमदों आरो माने हयथ' बिथांमोना बनसित जागोन आरो। दा बेनिखायनोथ' टेट खुंनांगौआथ' बे गोदानसो, टेट फाथिनांगौआ जाहैबाय गोदान मोनसे प्रब्लेम बियो। दा टेट पास जाखाना थानायफ्रा जाहैबाय पुराना मोनसे प्रब्लेम। थ' बे पुराना प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामग्रोनांगौ आरो बिनि उनावसो गोदान प्रब्लेमजों जों फेस जानांगौ। थ' बेखिनि दा जेसेबां दङ, बेखिनिखौ जुदि रिक्रुटमेन्ट होयोबा अन्तथ' जोंनि दा जोंहा जेसेबां फरायसालिनि जोंहा जेंना जानानै दङ, बे जेंनाया जोंना जोबथ'गोन आरो बे जोंनि एलिमेन्टारि लेभेलाव। थ' जुदि हाइ स्कुलाव जुदि दा टेट काम रिक्रुटमेन्ट होनो नागिरदों, थ' बेखौ जुदि आलादा खुङोब्ला बे गुबुन बाथ्रा जागोन, जोंहा बेहाय बुंनो गोनां गैया। खिन्थु नैबे एलिमेन्टारियाव, गुदि आरो गेजेर फरायसालियाव थोजासे जिहेथु दङ, बिटिआरनि बायजोआवबो थोजासे दङ आरो बिटिआरनि सिङावथ' गोबां दं, जों बेखौ मिथिदों। आरो बिटिआरनि सिङावथ' नोङो आसाम टेटआव उथ्रिनाय आरो दाखालि बावैसो जोंहा स्पेसियेल टेट जाबाय, बेहायथ' गोबां उथ्रिदों। दा बेफोरखौ नायोब्लाथ' गोबां दं। दा बेवहाय जोंनो माथ्र' जेंनाया फोरोंगिरि थिसननायावसो नांना दंहैयो आरो माने बिदि आरो माने बेखिनिखौ जों बुंबाय। आरो जोंनि जुदि डिमान्डखौ जुदि मानियाब्ला, दाथ' सरकारा नैबे आगष्ट दाननि, आगष्टनि गेजेराव बिथांमोना मोनसे दिहुननायनि, रिक्रुटमेन्ट दिहुननायनि खोथाखौ बुंदों। बेवहाय जुदि जोंनि बर' बिजोंनिफ्राय जुदि मोनसेबो फैयाब्ला जोंथ' सोमावसारनो जों बायध' जागोन। खारन बर' बिजोंखौ जों फोथांनांगोन, बर' बिजोंखौ। खारन टेट फाथिनायाथ' बिराद गोलाव खोथा जागोन। टेटखौ नों गाबोननो फाथि होनबा फाथिनो हाया, सरकारा गाबोननो टेट फाथिनो होनबा फाथिनो हाया। दा बै समहालागै जोंनि बर' बिजोंनि फरायसा, जोंनि फरायसालियाव जे फोरोंगिरि गैया, बेखौ जोंनि फरायसाफ्रा नेबाय थानांगोन नामा? टेटखौ जे बै जोङो टेटखौ मास 4, 5 बा बोसोरसेनो जों फाथिनोसै, बिसिम नोंसोर नेनानै थाथ', नोंसोर फोरोंगिरि गैयालासिनो फरायसालियाव नेनानै, बेफोरबायदि नेजानाय जिनिस नामा बेयो? आरो जुदि बर'फोरनि गेजेराव जुदि टेट उथ्रिनाय गैयाब्ला गुबुन मोनसे जागौमोन। दा थासेयावबो जुदि बेफोरबायदि जुदि सिन्था सरसाजों जुदि खामानि मावनो नागिरोब्ला बेहाय गुबुन मोनसे साननो गोनां बायथ' जाहैयो। आरो दा बेहायनो जों दिनै बेखौनो बुंगोन जे बिदि जुदि जाथाराब्लाथ' जों सोमावसारनांगोन। जोंहा गासै 10था जोंहा जिल्ला दङ बिटिआरनि बाहेरायाव। बे 10था जिल्लानि टेट उथ्रिनाय जोंहा सोद्रोमाफोर दङ। बे सोद्रोमाफोरा जों ज' जानानै बेखौ जों राजा लामायावबो ओंखारगोन। जि रोखोमै जों सोमावसारनो गोनां जायो, जों सोमावसारनो जों बायथ' जागोन। जोङो सैथोनि मोन्थाइखौ जों नागिरनो थाखाय गुबुन बिजोंफोराव जेरैबायदि होनो थांगासिनो बा होबाय थायो, थ' बेफोरबायदि जोङो बर' बिजोङावबो जोङो होजानायखौ लुगैयो। आरो गुबुन बिजोंफोराव जेसेबां फेसिलिटिसखौ मोनो, दा बर' बिजोङावबो बे फेसिलिटिसखौ जों मोननायखौ लुबैदों। आरो बेखौ सरखारनिफ्राय बिनानै लाबोनाय बा सरखारजों सावरायनानै लाफानि जा बिबान दायथ', बियो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद जे बेखौनो जोङो सिनस्रि खालामनानै दिनैसिम जों मानिबोदों। आरो जोंहा बर' थुनलाइ आफाद जोंनि गारजेन बायदि जों मानिबोदों। बिथांमोना सावरायनानै बे जोंनि बे इमान गिदिर जेंना नङा होननानैबो जों सानदों। खारन फोरोंगिरिफोरजों सरखारजों फ्राय बिथांमोना सावरायबाय थानाय जायो। दा बेखौ मोनसे प्रायरिटि लानानै जे सावरायनांगौ, बेखौ जोंनिफ्राय जोङो रिकुवेस्ट खालामहरो बा जों डिमान्ड खालामहरो। बेखिनिखौ जों दिनै बुंबाय आरो। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पुंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेसियेल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगष्टनिफ्राय 31 आगष्टसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेसियेल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि गासैबो, बाजाज सिटिनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि, इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पुंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोनहा गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नाम्बार 9395303476 आरो 9101547892आव थोंजों सोलाबलांनो हागोन।